हेल' लोगोफोर आंनि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आं गासिखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै नै सालबारियाव हाग्रायाव थारमाने मैखुन खिफि माने बे मैखुना गोमो गोमो आरो बेखौ जों मैखुन खिफि होननानै बुङो। बेखौ नागिरनो फैदों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आं दा सालबारियावनो दंफैयो नै चारिय'फाले सालबारि साल बागानजोब गासिबो साल बागानजों गासिबो सिरि रावबो गैयैखाय साहस गैयैबा सोरबा सोरबा मानसिफ्रा माने गिनाय फैलायगोन आरो एकदमबारे सिरि आं बोराय बुरि नागिरफैदों जों मैखुन खिफि आं नोंसोरनो मैखुन खिफिखौ देखायलांगासिनो। लोगोफोर थांगासिनो सालबारियाव फैबाय जोङो मैखुन खिफि नागिरनो थाबायगासिनो दा सालबारि सिङावनो साल बागान सिङावनो नायलांबाय था चारिय'फाले साल बागान जोब ओरैबो साल बागान गासिबो साल बिफां नुहुरबाय नामा? मैखुन खिफिखौ नुहुरबाय होनदों। बेसे बुरजा बोरो मोनहांबायानो नैबेनो मैखुन खिफिया गोमो गोमोआनो बेखौनो होनो मैखुन खिफि। बेनोमोन मैखुना अखा हाना गाज्रि जाजोब्बाय गोमो गोमो बेफोरनो मैखुन खिफिया गोमो गोमो बेनो नैबे फिसा फिसा दासो बेरहांदों नै गोमो गोमो बिसोरो मैखुन खिफिया बेखौनो होनो गोमो गोमोखौनो होनो जायगा जायगा थाबाय थाबाय बुरजा बुरजा बेरो बेलाय बेलाय बावबो दङ नै नाखाफुल बादि थोबायलै फैदो मना गेजेरसो बारलायलायनानैलाय बेबायदि नुलांखाबाय थाबाथ' दा सान हाबबाबो मोनहैनाय नङा न'आव। हेल' लोगोफोर नै मैखुन खिफिया बेलाय मना गेजेरसे मोनबाय जोङो खिन्थु मैला दङ एसे सुनांगोन बेखौ मोजाङै। लोगोफोर मैखुन खिफिया सुफैबाय लाबोनानै गामलायाव सुबाय मैला दङ बे मैलाखौ सुनांगोन। जों सुथारनांगोनलै बेखौ हाजोबसै बे थफ्लायावनो जोब दङ
गेब्लेनाय नङाथ' बांद्राय बेखौनो होनो मैखुन खिफि मिलौलायो एवनानै जाबा बेयो नायदो लोगोफोर मैखुन खिफिखौ सायनोसै सुनानै लाबोबाय बरिया कालार नुयो बेखौ आराम सायनानै आरो खनसे सुबावगोन ओमफ्रायसो एवनानै जागोन बेखौ एवखांनानै जानो नागिरबाय लोगोफोर ओंखामजों ओंखामनि जानोसै लोगोफोर ओंखाम खुरबाय नै लोगोफोर रानबाय जानोसै ओंख्रि गैया बेखौनो जानोसै दिनै هدون